10K subscriber जानायनि 10K नि केक सनाफोर शेयार खालामगोन दिनैहाय खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसन नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय मास फबाननाय महर लानो सोनाफोर दा मुगानिफ्राय ब्लग्सखौ फरायजोबबाय सिनायनामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सिगाङावनो बुंखाबाय सोरबाफोर गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना बेनिफ्राय बेल आइकनखौबो टिं दाबायनानै गालांबानो जाबाय ताकि आं गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांमोननिसिम सौहैनायनि आरोना बोथोरा ओमफ्राय थाजिम मोजां लामायाव एसे ओंखारदों आङो फुंनिफ्राय दासो ओंखारदों आरोना दा टाइमा जाहैबाय 3टा ओमफ्राय दोमैलुलुखाय आं एसे ओंखारदों आरोना बाहेरायावनो आं ब्लग्सखौ एसे खालामहैनोसै साननानैहाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिन्थिखाबायानो सोरबाफोर आगै आब' आदामोनहा आंखौ होनखागासिनो कंग्रेचुलेसन 10K जाबाय होननानैहाय औ नंगौ 10K जाबाय मैया जादोंमोन खिन्थु आं बिराद टेनसननि थाखायनो भिडिअखौनो आङो माने बानायनो हायाखै आरोना आं 10K नि मोजां भिडिअ बानायनो सानदोंमोन आरो एसे सेलेब्रेट खालामनोबो सानदोंमोन सिगाङाव सानदोंमोनबो आरोना जेब्ला जाहां जादोंमोन खिन्थु 10K जानायनि एसे सिगाङावनो आंना बोरैबा गालाय गुजाय प्रब्लेम उजिनानै होदों आं बिनि मोनसे ब्लग्सआवबो बुंदों बारा बुंबाय थाला गाज्रि मोनगोन मा प्रब्लेम खिथाबाय थादों प्रब्लेमखौबो शेयार खालामा होननानै बाट आं खालामगोन आरोना बेनिखायनो आं खालामनाय जायासै नर्मेलि नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोजों एकदम साबायखर बावनो थाखाय बे ब्लग्सखौ बानायदों 10K साधारन नङा दे सनाफोर 10K आंनि थाखाय आरोना सोरबा आंखौ प्रमोसन खालामनानै होआखै सोरबा आंखौ खिथानानै होआखै जे बेनि चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामहै मा खालामहै सोरबा गिदिर इउटुबारा आंखौ प्रमोसन खालामना होआखै जेबो होआखै आं हारसिंनो मेहनत नोंथांमोननि अननाय अनसायनायाव 10K आरोना खिन्थु सिगाङावहाय येस आंबो लेंहैबाय थादोंमोन आंखौबो साबस्क्राइब खालामदो आगै आंखौबो साबस्क्राइब खालामदो आब' आंखौबो साबस्क्राइब खालामदो आदा आंबो नोंखौ खालामबाय होननानै फार्स्टथ' बुहुत खम मोनथिलाया जायोना लेंलायलायनांगौ ओमफ्राय आंखौबो लेंफैदों आंबो लेंहैदों खमसे खम 1K जानायनि सिगां आंबो बिराद मानसिफोरखौ लेंलायदों आरोना ओमफ्राय जायफोर आंखौ लेंदों बेखौ आं सिदा बेग हैखादों ओमफ्राय आंबो जायफोरखौ लेंदों बिसोर आंखौ होदोंबा होदोंसै होआखैसै बांसिनानो होदों आरो बिदिनो दिनै साथाम लेंहैबाय दिनै गाबोन साब्रै लेंहैबाय सोरबा आंखौबो साथाम लेंफैबाय साब्रै लेंहैबाय बिदिनो बारायदों आरोना खिन्थु फार्स्टआव आं खिथाखायो बिराद खमायफिनबाय थायो आरोना नोंना 10 जन बारायदोंबा एकदम 6 जन 7 जनानो खमायफिनो आरोना आंखौ सिगाङाव बुहुत आगैमोनानो सोंहरदोंमोन आब' नोंनि साबस्क्राइबारा आगोलाव खमायोना खमायामोन लोगो बा बिमा होननानैहाय खमायोमोन आं आगोलावबो खिथाखादों खमायो होनबाय बिसोरनो 1000आनो आंना खनबासो जादों खोमा 1K साबस्क्राइबारा आरोना दिनै 1K जाबाय ओमफ्राय गाबोननो माबा 21 जन 22 जन खमायगोन आरो नेक्स्ट दिना 1K जाबावगोन 7 जन 8 जन खमायगोन आंथ' टेनसनसो जाबायमोन बे 1Kआ मा जाखो आंना थाङो आरो फैफिनो थाङो आरो फैफिनो दिनै 1K जाबाय होनसै गोसोखौ मोजां मोनसैलाय खमायनाय नंला खोमा सानसैलाय आरो खमायफिनसैलाय खनबानि खम जायाखै आरो 1Kआनो आंना साधारन बाथ्रा नङा इयो सासे माने स्टार्ट खालामनाय इउटुबारनि थाखाय साधारन नङा आरोना 1Kनि थाखायथ' जों फाग्ला जायोना फार्स्ट टाइमावहाय ओमफ्राय बे 1Kआनो आंना खनबासो दावखोलाय फावसैलाय ओमफ्राय उनाव जादों जै जाबाथाय जाबाय जालांबाय बेनिफ्राय एसे दावखोलांबाय आरोना अब्लाबो सानै साथामा खमायबाय थायो ओमफ्राय लास्ट समावसो माने खमायनाया माने जोबलाङो आरोना स' टेनसन लानो नाङा बारायखायो ओमफ्राय सर्ट होयोबा बांसिन बारायो होननानै बुङो साबस्क्राइबारखौ औ नंगौ सर्ट होयोबा सर्टखौ बिराद मानसिया नायोना सर्ट होयोबा सर्टखौ बारायो सर्टजों बारायो आरो ओमफ्राय आं बारा सर्टखौ होनाय जाया ओमफ्राय आं सानो आंनि एन्टारटेन खालामनायजोंनो आं मानसिफोरनिखौ आङो आंनि माने चेनेलाव गोजोन होनो बा मिनि होनो बिदि सेस्था खालामो आरोना सर्टजों माने नांलायला सोरबा बांसिन सर्ट नायग्राफ्रा ब्लग्सखौ नायफैखायानो ना स' आं ओंखायनो ब्लग्सआव बांसिन गोसो होयो आरोना माने बेयाव एसे टाइमखौ होसिननाय जायो बानायगोन सर्टखौबो लासै स' बिदिनो गालाय गुजाय आप डाउन जानायनि गेजेरजोंनो 10K फुरा जाबाय आरोना 10K ओमफ्राय 13 नुदोंमोन आङो दा ओमफ्राय बेनि साबायखरनि मोन्थाया नोंथांमोननिसो आरोना ओमफ्राय आंनि मेहनत आरो बेनिफ्राय सेलेब्रेट खालामनाय जायासै ओमफ्राय नै इसोरबो आंजों जइन जाफैजोब्बाय सानै मानसिया बिफाया दसे उन्दुनो होन्दोंमोन मिथिला उन्दुखोना माखोथाय न'आवनो सान्थियै भिडिअ बानायनो सानदोंमोन खिन्थु जाया न'आव थाबाथाय होख्रा हरसि रायजो राजाफ्रा बेनो आंनि दुनिया नालाय बिसोरखौ लानानैसो आंनि जिबन आरो बिसोरखौ लानो नाजालांबाय थानोसै माबायदि ब्लग शेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजों आरोना प्लिज फुल सापर्ट खालामना हो शेयार खालामलाबायानो होबानो जाबाय आरोना आंनि चेनेलखौबो आरो सोरबा आंखौ उइस खालामखाबायानो आब' आरो जौगालांबावनो हाथों आगै आरो दावखोलांबावनो हाथों बिराद गोजोननाय मोनो गाबनोसो ओंखारलायदोंमोन आङो कमेन्ट फराय आरोना ओमफ्राय नै दा
बाहेरायाव थाफैबाय नालाय आरो फिसाफोर खेंख्ले मेंख्लेयाव इम'सन जानोबो टाइमानो मोनस्लाबलायासै आरोना आङो इम'सन जानो मौका मोनलायलायाखिसै बेनिफ्राय आङो 10K नि सोदोबखौ रुखा सुखा नोंथांमोनजों बिदिनो शेयार खालामनाय जाबाय आरोना येस 10K नि जै आरो थांबावथों माबार 20K 30K 40K ना मा होनो सोनाबफोर थाबथां थाथ'नो रोङै थांबाय थाथोंसै आरोना आंबो नाजानांगोन ओरैनो साबसक्राइबार बारायजानो लुगैबा जानाय नङा ओरैनो भिउस मोननो लुगैबा जानाय नङा आंबो बायदि इन्टारटेन खालामनो हानांगोन स' बेखौ फुरा नाजागोन आङो बिनि सायावनो ओमफ्राय बारा गियान बाथिनायथ' चेनेल नंखाया नालाय आंना माने ब्लगजों लोगोसे दैलि ब्लगजों लोगोसे माने एसे फान खालामनो सेस्था खालामनाय सोनाबफोर बेखौनो अनसायलांबाय थाबानो जाबाय आरोना सोरबाफोर गोदानबा मिथिनाय नङाना माबादि चेनेल फैबाय नालाय होननानैहाय स' बेयाव खिथाबाय आङो एसे फान टाइपनि ओमफ्राय दैलि ब्लग सिम्पोल सा ब्लग्स आरो बेखौनो आं लांफाबाय थागोन गय गोथां गैला गय गोरान जागुलायबाय आरोना आङो ब्लगसा गुसुंसो जानो हागौ कन्टिनिउखौनो बानायनो मोना कन्टिनिउखौनो शेयार खालामनो मोना नुवाखै जिबना बिसोरसो पार्सनेलि आंना थेंक इउ थां बाबान दौहैदां थां बाबानाव थां आरोबाव थां दौहैदां बाबानलाय थां बाबानाव हैथां बाबानाव थां ओमफ्राय बे थांबा सोनाफोर 10K नि सेलेब्रेसना आरोना आंना एबारनो फैदो YBY दुखु आंबो आरोना सोनाफोर सोरहा बेसेबां दुबिखो आंहा बेसेबां दुबिखो बेसेबांनि फैसाखौ बेसेबां लागायनायमोन आं YBY दुनियानि लोगोफ्रा आंनो लिंक हरनाय आंनि रिलेटिभ्सफोर आंनो लिंक हरनाय बेसेबां नायनो आरोना YBYआव हाबदो आंनि आन्दाराव हाबदो गोसो जागारबाय आंबो थानो हायाना मिन्थिखागौ बेफोर बुस्थुआ सानसेबाबो थैगोन होननानै आरोना सानसेबाबो दुबिगोन होननानै ओमफ्राय बेखौबो मिन्थिगौ जे फार्स्टआव जुदि हाबनो हायोबा लाब जागयो होननानै बेखौबो मिन्थिखायो ओमफ्राय उनाव हाबग्राफ्रा माला थैगोन माला मागोन जेबो मिन्थियाना थैलाजोबखायो आरो बिदिनो ओमफ्राय जेरावखि थाङा दाख्लैथ' माबा मोनसे बायनो थांदोंमोन सासे आदैया होनबाय नोंहालाय हाबाखै YBYआव होनबाय माथो मालाय रिया ब्रह्मनि फिसालाया इसिबां हाबदोंमोन इसिबां बख'बावनांगौमोन इसिबां बख'नो हायाखिसैनो होननानै आरोना 1 लाख बेसेबांबा होननानै बुंथारदोंहाय आहासो सांग्रि मोद्दा मोनलायनाय आरोना मालायबा मालाय बेनिफ्राय बेफोरथ' बाथो बिसोरथ' जेनेबा फैसा थाखा गोनां मानसिबावसो फैसा थाखा गैयिफ्रा जायफोरा दुबिदों 6,000 सोरहाबा 5,000 आरो सोरबाथ' 50,000 40,000 दुबिलाजोबदों होननाय खोनाजोब्बायना बे दुबिनायफोरा जाहैबाय बे हाजार फैसा इनभेस्ट खालामनाय बुरजा फैसा लागायनाय खावसे बख'नानै खावसे बख'नो हायि बा उनाव लासैनो बख'गोन होननानै दोननाय बेनिफ्राय जाय माने इउटुबाव खोनानानै गरम जालाबायनानै लास्टाव हाबलाबायनाय फैसा मोननायखौ मिथिनानै हाबलाबायनाय बेफोरसो दुबिदों खोमा ना आंनि आन्दाजावहाय ओमफ्राय जाय फार्स्टआवनो हाबग'नो हादों बिसोर दुबिस्लाबासै बायदि मोनदों आङो आंनि लोगोफ्राबो खावसे सोरबा दुबि जाबाय ओमफ्राय खावसे दुबियाखै आरोना दा स्टेटासाव बेसेबां नायनो बेबायदिनो उमुक सारा बेबायदि आपडेट होबायनो उमुक सारा बिदि खिथाबायनो सिगाङावहाय फुरा लिंकआनो लिंकमोन दा ओमफ्राय फुरा स्टेटास बेसेबां नायनो आरोना ओमफ्राय आंहाबो बेसेबां दुबिखो होननानै बुङोबा सनाफोर आंबो फौजि बिथांनाव सोंहरबाय माने लोगोफ्रा होनहरबाय थाबाय नालाय आंबो फौजि बिथांनाव सोंहरबाय इदिहाय बिफा मा खालामनो जइन जानो नामा आंबो होननानै ओमफ्राय बिथाङा बुंबाय नों बेयाव हाबनानै नों मानसिफोरखौ लिंनो हागोन नों खाथिनो हागोन नों बुजायनो हागोन मा बुस्थु बेखौ होननानै आरोना माने बे टाइपनि बुजायनाय मानायखौ आंखौ बायो होननानै बिथाङा मिन्थिखायो आरोना सोरबा बुजायनायखौबो लालाबाया होननानै मिन्थिखायो थेवबाबो आङो गोसो मोनस्रा माने सोरबा आंखौ डाइरेक्ट बुंहरोबा रहाय आङो बिफानाव सोंहरनांगोन आरि होननानै बुंनांगौ जायोना स' बेबायदि बुंनानै बिनाव सोंहरदो बेबोथ' माना खालामबायथ' सिदा आं बुंबाय सोरबाफोर आंना बिफाया माना खालामदोंहाय फैसानि एसे प्रब्लेमनो बिदि बुंबाथाय आरो बेस्राफोर फैसा होथ'लायनानैबाबो सोनो नागिरो आरोना उनावहाय सुख'लांबानो जाबाय नोंनि मोननायजोंनो होनलायनाय आरो बेस्राफोर नङाबा उनावहाय मालाबा हरबानो जाबाय होनलायनाय हाजारखि जायखि बुजायथों जायखि बुंथों हाबखाथारासै आरोना सोनाफोर आं मिथिला आं बै समावनो जुदि हाबोबा फैसाफोरखौ बेसेबां टाइमजों बोखांनो हागौमोन ना बोखांजोबनो हागौमोन ना दुबिगौमोन आंबो मिथिला आरोना फैसा दं गैया बेजों खोथा गैया ओमफ्राय बेबायदि एप्सआवनो आं हाबनायानो जाफेरखायाखै आरो हाबफेरखायाखैबो आरो इयुनावबो हाबगोन ना हाबा खुनु गेरेन्थि गैया आरोना हाबनाय नंखाथारादां आङो गोदाव सोरावसो आंना सोनाफोर बेनिफ्रायसो आंना थाइसेबो दुबियाखै माने आं हाबाखैनो जायफोरा हाबनानै दुबिबाय बिनि थाखाय आं बिराद आफस'सबो मोनना होदों बेस्राफोर माबा मोनसे उमिद खालामनानैसो जेनेबा मोन्दों होननाय खोनानानैसो आंबो मोनगोन 21 दिन में फैसा डाबल होननाया हेरा फेरिस मुभिना बेबायदि जाहैबाय आरोना स' जायफोरा मिन्थिखा हसिखाबाबो जेनेबा लागायनांगौ
रिक्स लालायनांगौ होननानै जायफोरा होदोंसै ओमफ्राय सोरबाफोरा मोनगोन मोना जानानै फैसा लागायदोंमोन बिसोरखौ आं बिराद अननो ओंखारो आरो ना गान नायदो नै आंना भिडिअ बानायनाया हेल्पारफ्रा दे नोंसिनिनो जय अ येस बाबानै थां बाबानाव गाननोनो बाबाया गोजां दोनो खोमाया बाबानै थां औ बाबानै थां नों मोजां थेनखेननि केकखौ बिफाल'सो केकखौ जायो आरो ना उन्दुदोंसो मानसियाहाय गस्ला गानाखै ओंखायनो लाहैलायला ब्लग्सखौ आरो ना बे ब्लग्सआवबो बिथांखौ आं लाबोला बेनिफ्राय बिथांनिसिमबो आंहा रोजा साबायखर होनांगोन बिथाङाबो आंखौ फुल सापर्ट खालामदों आरो जायफ्रा आंखौ आसपासनि मानसिया जेनेबा रियेलावनो दे खालामला आं जेबो नङा होनदों बिसोरबो नायदोंबा बिसोरखौबो रोजा साबायखर आरो जायफोरा धाइट बा फां फुं खालामबाय थादों फाल्थु बेफोरखि माबा खामानि नामा बेखारनो बिदि सानदोंबा बिसोरखौबो आं बुंगोन नायलांबाय था सापर्ट खालामलांबाय था रिकुवेस्ट खालामगोन बिसोरखौबो आरो ना राय बांसिनैबाबो नायलांबाय था होननानै आरोखि ओमफ्राय बिथाङाबो आंखौ बिराद सापर्ट खालामदों स्टार्टिंआवथ' आं बिथांनो खिथायाखैमोन चेनेल खुलिनायखौ आं सोंनानै खुलियाखै आं गोसो जानानै खुलिदोंमोन बेनिफ्राय 150 जन ना मासे जानायनि उनाव खिथानाय जादों आरो ना आंनो खिथालायाखै होनदों ओमफ्राय थेवबो बिदि रायनाय माने जेबो गैया फुल सापर्ट खालामदों आरो बिथाङाबो आंखौहाय खालामबाय था दैलि ब्लग्स नालाय सिम्पोल सार्च खालामखागोन नालाय बिसियालाय आरो माथो देखायनो खिन्थु फार्स्टआव बिराद बुजायदों बियो गावनि लोगोफोरनि हिन्जाव सोरबा लाइभ फैनानैहाय दालाय डिमान्ड खालामा होमबा लाइभ फैबाथाय हरनांगौ नालाय फैयोना सोरबाहाय बयखौबो होनाखै आङो जोंनि बर'फ्राव बेफोरो खम ओमफ्राय बेलेग जाथिफोर दालाय गाज्रि एकदम ड्रेस फिसा गाननानै ओंखारा दालाय भाबिजि बिदि देखाय भाबिजि बिदि खालाम आं सुपार साट हरगोन माबा हरगोन 40 रुपिस हरगोन 60 रुपिस हरगोन बिदि बुङोना बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव था होननानै आंखौ बुजायदों आरो स' आंहाथ' बेफोरबायदिनिफ्राय कच' दुरखा 80,000 माइल दुरखा आरो बेफोरबायदिखौ लेनदेन गैखाया स' बेखिनिल'मोन बिथांनि बुजायनाया बाखि फुरा सापर्ट आरो ना ओमफ्राय माथो होनबावनो सोनाफोर ब्लग्सआ आंना जिरायनानै बुंबाय थानाय जाबाय गाज्रिसो मोनसिगोन खोमा आं जाया नोंनि खनाय खुदै नांनायखौ आं जाया आं नों जादो मा जाखावथार जिरायनानै खालामनायसो जाबाय आरो ना माने देखायनो लागा जेबो गैया फुंनिफ्राय बिदिनो गालाय गुजाय ओंख्रियाबो दालि ओंख्रि जोगोनार बाथोन पापर भाजा आसारसोमोन आरो ना खुगाजोंनो खिथाबाय आङो संनाय खावनाय देखायलायासै थाबथां थिबथां खालामदों आङो सनिबारबो नालाय थाबथां थिबथां जादोंबो आरो जोङो नालाय बेनोमोन ओमफ्राय देखायनो लागा जेबो गैया नालाय आङो जास्ट साबायखरनि थाखायसो आङो बे ब्लग्सखौ बानायनाय जादों 10K सेलेब्रेट आंना बेनो नोंथांमोनजोंनो केक हानानै सेलेब्रेट खालामबाथ' आङो सोरखौ मोननो बा आंल'सो जागोन न'नि मानसि जागोन बा लोगो साफा सानैल'सो आं लेंहरनो हागोन स' अल आंनि जायफोरा नायगिरिफोर बिसोरजों आङो बे ब्लग्सखौ इनभेस्ट खालामबाय आरो ना YBYआव नङा थेंक इउ नोंथांमोननि सायाव इनभेस्ट खालामबाय सनाफोर स' ओमफ्राय आं भिडिअखौ गोलाव खालामला बारा लेक्सार होबाय थाबा बरिंबो मोनगोन जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुरायै नायलांबाय जायफोरा आंनि ग्र' जानायखौ बिराद लुबैयो बिसोरनि थाखाय आं रोजा साबायखर बावबाय आरो ना इयुनावबो आंनि मोजां हास्थायबाय था आंबो नोंथांमोननो मोजां हास्थायगोन एकदम सयथिबो आरो ना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय